खुलुमबाय जों दिनै नैबे सराइबिलनि सिङाव थानाय नटामबिल एरियानि गासै एक्स एनडिएफबि रन्जन दैमारि ग्रुपनिखौ जों लोगो हमलायनानै थासारिनि आबहावानि सोमोन्दै जों सावरायलायदों। दा जों सावरायनानै मोनबाय जे साफ्रोमबो जों रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै दिनै गासैखौबो बेराफारफ्रोमनि बिथिंनिफ्रायबो जों सिन्था खालामनानै दा जिहेतु जोबथेसालियाव थानाय जेबायदि थासारि बेफोरखौ जों सिन्था खालामनानै दिनै सावरायलायनायाव जों मोननो हादों जे जोंनो थासारिखौ गोजोन नांगौब्ला आरो जोबथेसालियाव थानाय जेसेबांनाखि लिडारनिफ्राय केडारसिम दं बिथांमोनखौ जुदि बख'नानै लाबोनांगौब्ला जोंहा गोबां साननो गोनां जादों। आरो लोगोसे नैबे मोनफ्रोमबो दावहानि समाव सैसो नांनाय मुंख्लं जानांनाय न'खर बिथांमोननि माखासे दुखु दाहानि बेलायावबो जों सावरायदों, सिन्था खालामदों। बिथांमोननि साननाय आरो हास्थायनाय लुबैनायखौ जुदि जों फुरा खालामनांगौब्ला जोंहा गभर्नमेन्टनि गोनांथि दं मदद मोननो थाखाय। दा बेनिखायनो जों गुवारै सिन्था खालामलायनानै रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै दिनैहाय सावरायलायनायाव जों फैबाय थानाय इलेक्सनाव जों बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट खालामनो होननानै जों दा रेडि जाबाय। न' डाउट आंथ' जेन'बा बिपिएफआव जबदान जाग्रोखाबायमोन, अब्लाबो आं गावनि कमरेड्सफोरजों दिनै गुवारै सावरायदों। गुवारै सावरायनायाव बिथांमोनहाबो बे पजिटिभ रिजाल्टखौनो होदों जे जाथिनि सार्थआव बिटिसिनि सार्थआव बिटिसिनि जेसेबांनाखि जनगोष्ठीफोरनि थैनाय थांनायनि सोमोन्दै जों सावरायलायनानै बिपिएफ दोलो नङाबा जों थांनानै थानो हानाय नंला आरो लोगोसे बिटिसिखौ जों बासायनानै लाखिनो हानाय नंला होननानै जों सिन्था खालामनानै बिपिएफ दोलोखौ फैबाय थानाय 7 तारिख मेनि जिहेतु जानो गोनां जोंहा लकसभा इलेक्सन, बे लकसभा इलेक्सनाव जों नांगालनि सबियाव भट होनानै बिपिएफ दोलोखौ देरहासार खालामसै। खाम्फा बर' गयारिखौ जोङो जोंनि बर' हारि बा बिटिसिनि गार्जेन हिसाबै जों लकसभायावहाय दिनै दैदेनगिरि हिसाबै फाथायहरनो जों थियारि जाबाय। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि एनदान सोरां बिथाङा मिडियायाव फैनानै अपेनै इउपिपिएलखौ थोंजोङै सापर्ट होनायनि खोथा बुंदों। बे बेलायावहाय मा फोरमायगोन? दा बे बेलायावथ' एक्सुवेलि बियो रन्जन दैमारि फेक्सननि जोंबो मिथियो आरो दा नोंथांमोनाबो मिथिनो हागौ। आं माखासे सानाव बाइटआव बहुद बुंबाय थादोंमोन जिहेतु इउनाइटेड फराम जाय मोनब्रै फेक्सनजों मोनसे जों इउनाइटेड फराम हिसाबै जोङो मोनसे संगठन फर्म बानायनानै लादोंमोन। दा बे बानायनानै लानायाव आंबो इउनाइटेड फराम फर्म बानायनायाव मिटिंनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिजों लोगोसे कमरेड्स बा केडार्सफ्रा जयैनो डिसकास खालामलायनानै कमिटिखौ गठन खालामनायाव जों दैदेनगिरिफोरखौ दायथ' होलायनाय जादोंमोन। दा दायथ' होलायनायाव आंबो सासे सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै बिबानखौ रुजुनदोंमोन। रुजुननानै आङो बेनो एसे गोलाव सम बे माबायावनो संगठनावनो आंबो मावबोदोंमन। दा मावबोनायनि गेजेराव माखासे जिनिसा मोगथां महर मोनैलाय आं दिनै सिन्था खालामनानै एडभान्स बिपिएफ दोलोआव जगदान जाग्रोदोंमोन। दा बिथांमोनहा दिनै फैयै फैनानै इउनाइटेड फरामनि खोथा बुङै बुङै खामानि मावबोनानै सा ससेयावहाय मा जालायखो आं बेखौ मिथिया। जानो हागौ बिथाङा गावनि सार्थनि थाखाय माबा मोनसे डिसिसन लादों। आं खोनानो मोन्दों गोबावसै आङो 2-3 माससो जाबाय बिथांखौ पार्टियाव बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दंमोन सेन्ट्रेल कमिटिनि। दा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा आबुङै मावफुंनो हायासै होननानैसो आं खोनानो मोन्दों। पार्टियाव इनएक्टिभ होननानै आं बिथांखौ खोनानो मोन्दों। आरो लोगोसे बेजों लोगोसेनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टखौ डिस्ट्रिक्ट हिसाबै इउनाइटेड फरामनिफ्राय इउपिपिएल पार्टिखौहाय दिनै मदद होबाय बा सापर्ट खालामबाय होननानै बिथांमोनहा ससियेल मिडियायाव बुंनानै लादों डिस्ट्रिक्ट सेक्रेटारिफ्रा। खिन्थु डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि नंगौ नङा बेखौ गावहा एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां। बिथांमोनहा जेब्लासिम आं दङमोन इउनाइटेड फरामाव बे समावबो बिथांमोनहा इनएक्टिभखा। डिजिगनेसनखौ लानानै बिथांमोनहा ओरैनो न'आव थाबाय थादों। दिनै डिजिगनेसनखौ बिथांमोनहा इउज खालामाखै, बेबहार खालामाखै। बिथाङा दिनै पार्टियाव इन्टारेस्ट होआखै। बिथाङा पार्टिनि जानानै दिनै गावनि कमार्सियेल लाइनाव थांबाय थादों। स्किम मोननायनि सार्थआव बबेबा सासे दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी जिहेतु एनडिएफबिनिफ्रायनो थांनानै बिथाङा बिटिसिनि डिपुटि चिफ हिसाबै दङमोन। आरो लोगोसे स्टेटआव दिनै एसेम्ब्लियावबो दिनै बिथाङा मिनिस्टार हिसाबै दं होननानै खोनादों। नंगौना नङा गावसिनि खोथा, खिन्थु बेसेसिम सैथो। दा बिथांमोनजों दिनै बिथांमोनहा बेबहार खालामजानाय मोनफा मोनफा
बेसादनि समान जानानै दं बेनिखायनो गावसिनि गोसो बायदि उइदाउट कनसार्नाव सेन्ट्रेल कमिटिनि उइदाउट कनसार्नाव बिथांमोनहा दिनै सापर्ट खालामदों होननानै बुंनानै लादों खिन्थु इउनाइटेड फाराम हिसाबै जों खबर लाबाय बिथांमोनहा मालाबाबो सेन्ट्रेल कमिटिया सापर्ट खालामाखै आरो बिथांमोनहा दिनैसिमबो दिनै इउनाइटेड फाराम होननानैनो बिथांमोनहा सार्भिस होबाय थादों समाजजों दिनै गोरोबनानै दं बिथांमोनहा ससियेल मिडियायाव दिनैसिमबो फैयाखै आरो फैनायबो नङा दा बिनिखायनो आं रोखा बुंनो हायो बिथांमोनहा जानाखि ओंखारदों गासिबो खाबुखौ लांजोबखासो दिनै नोंथांमोनहा बिजिरनानै नाय सोरनि नामा मा नाम बाहाय साबेसे दं 8-9 जनसो दङ कमिटि हिसाबै बिथांमोनहा मेनसन खालामनायलाय गावसोर कर्मचारि गोजा कमार्सियेलाव थानायफ्रा ज' जानानैसो बिजनेसखौ दिनै डिक्लेयार होनानै लादों बिथांमोनखौ गावसिनि एरियायाव थांनानै नाय बिथांमोनहा मा मावो आरो माबायदि सार्भिस खालामदों इउनाइटेड फारामनि सोमोन्दै नोंथांमोनहा गुवारैनो मिथिगोन बिथांमोनहा गावसिनि उदै नायग्रा बिसोर जाथिबो सिन्था खालाम रोंला गावनि कन्ट्रेक्टजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा दिनै जोबथेसालियाव दं बिथांमोननि सोमोन्दै जेबो सिन्था खालामाखै खिन्थु जों दिनै सावरायलायनायनि गेजेराव जों रिजाल्टखौ मोननो हादों जिहेतु एनडिबिआनो नांनानै बिटिआरखौ जुदि सक्ति खालामनो हादोंब्ला बे बिटिआराव एनडिबिनि गासैबो सोद्रोमाफ्रा बा कमप्लेक्सफ्रा हा सुबिदाखौ मोननो हानांगौमोन नाथाय बेबायदि मोननो हायाखै दिनै जोंहा गोथाङै थानाय कमप्लेक्सफोर दं बिथांमोनहा रिहेबिलिटेसना कमप्लिट जानांगौमोन बेबो जानो हायाखै जायनाखि रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनहा स्टेपिन मोननांगौमोन स्टेपिनाबो क्ल'ज जाबाय आरो लोगोसे मुंख्लं जानानै थांनाय न'खरफोर बिथांमोननि नामावहाय दिनै 5 लाख एक्रेसिया होनायनि खोथा दङमोन दफा दङमोन नाथाय बे दफायाबो दिनैसिम जाफुंनो हायाखै आरो मुंख्लं न'खरा दिनैसिम मोनफुंनो हायाखै बिनि थाखायनो जों गोसोआव दुखु नांनानै दिनै बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालायनाया बेखिनियाव जादों आरोखि दा जोंनो जेरैबाबो जोबथेसालियाव थानाय दैदेनगिरिजों लोगोसे केडार्सफोरखौ जुदि मोनबोजोबनांगौब्ला जोंनो गभर्नमेन्टनि गोनांथि दं खारन बे केसाहाय दिनै पलिटिकेल इनभल्भ जाबाय बिनिखायनो पलिटिकेल लाइनजों थांनानै जों गभर्नमेन्टआव लाबोनानै बिपिएफ दोलोजोंनो मोजाङै सावरायलायनानै मोजाङै खामानि मावनानै जों देरहासार खालामनानै दिनै बिटिसि गभर्नमेन्ट दाफुंनो हायोबा बिटिसि गभर्नमेन्टनि थ्रुयै बिथांमोनखौ बरननायनि लामाखौ जों लादों दा बेनिखायनो आङो जोंजों लोगोसे रन्जन दैमारि ग्रुपजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बर'नि इन्टेलेक्सुवेलफोरखौ आं खावलायहरनो सानो जे दिनै जातिनि सार्थ बा बिटिसिनि सार्थ बा मुंख्लं आरो लोगोसे गोथाङै थानाय जोबथेसालियाव दावहारु बिथांमोनखौ बरननायनि सार्थआवहाय आं गासैखौबो ज' जानानै नैबे खेबसेयाव बिपिएफ दोलोखौनो मदद होनानै देरहासार खालामनांगौ होननानै आं खावलायहरो जिहेतु जोंहा 10 बोसोरा दिनै बेक जाखाबाय 10 बोसोराव जेबायदि जों मोनफुंनो हानांगौमोन बेखौ मोनफुंनो हायैलाय दिनै जुदि जों बे बारावबो जुदि गाव गावजों सोंखारिलायनाय नेवसिलायनाय मोखां नायलायै जालायनानै जुदि गेना गोरोन्थिखौ जों सानखांबाय थानानै जुदि नों आलदा आं आलदा जुदि जानानै थायोब्ला जोङो मालाबाबो जौगानो हानाय नङा बेनिखायनो आङो दिनै जातिनि सार्थआव साफ्रोमखौबो अपेन नङाबाबो साइलेन्ट बहर होनो थाखाय नांगालनि सबियाव बहर होनानै बिपिएफ दोलोखौ गभर्नमेन्टआव लाबोनो थाखाय आं साफ्रोमखौबो खावलायहरो इन्टेलेक्सुवेल लेभेलाबो नङाबा दायनिगिरि जागोन होननानै आं सानस'नो हानानै साननो हानानै जातिखौ दैदेननो हानाय गोहो थानानै जुदि जातिनि फारसे सिन्था खालायाबा जातिखौ दैदेनलाङाब्ला दायनिगिरिया एनडिबिनिल' जानाय नङा बा बर'नि दैदेनगिरिफोरल' जानाय नङा साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेलफ्राबो जागोन खारन साननो हानाय गोहोआ दं जे हिसाबै बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बर' हिसाबै बा बिटिसिनि जेसेबां जनजाति दङ जनगोष्ठीफोर बिटिआर बाखिन्दा हिसाबै जिहेतु जों बिटिआरनि बुहुमपुत्र हिसाबै बिटिआरखौ फोथांनानै लाखिनायाव ज'यैनो आवगायनो थाखाय आं खावलायबाय भटखौ जेरैबाबो फैबाय थानाय 7 तारिखआव जों नांगालनि सभायाव भट होनानै देरहासार खालामनानै जों गोग्गो बिटिसि खालामनांगोन गेरेमसा हारि हिसाबै जों थांनानै थानो हानांगोन बेजों लोगोसे आं दिनैनि प्रेस मिटखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।